हाय लोगोफोर आं दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय माबायदि जोंनि बर' रावखौ स्टाइलनि लिरनो हायो बेखौ आं नोंसोरनो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दानिया जोङो बेखौ खालामनायनि सिगां प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। बे एप्सनि नामानो जाबाय इउनिक'ड पट। आंनाव डाउनलड दंखायो, आं डाउनलड खालामथ'ला। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दानिया बेगाव थांनानै दानिया क्रमआव थांनानै माराठी फन्ट नेट लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। दानिया सार्च खालाम। अल फन्टआव थुना होदो। दाना अल फन्टआव थुनाबा बिदि नुजाफैगोन आरो गासैबो। बे मोनसेखौ लानोसै आरो बे डाउनलडआव थुना होदो। डाउनलड फर लिरनाय फैगोन, बेयाव खनसे थुबावना हो। डाउनलड जाबाय। दानिया अपेनाव थुना होदो। फन्टआव लांनांगोन बेखौ एक्सट्रेक्ट फाइल टु बेखौ दा जों फन्टआव दोनहरबाय। एक्सट्रेक्ट खालामना होदो। एक्सट्रेक्ट जाबाय। जों मोनसे जोंनि मबाइलाव फन्ट्स थानांगोन। फन्ट्स थाबा जानाय नङा, मानो होनब्ला आजिखालि मबाइलाव फन्ट्स थाखायो। नाथाय जायहा गैया बिहा फाइल बानायना लानांगौ फन्ट्सनि। जों बेगाव थांनायनि उनाव जों दा बेखौ इउनिक'ड पट लिरनायाव सेलेक्ट खालामसिगोन। सेलेक्ट खालामनायनि उनाव थांदो दाना फन्ट लिरनायाव। दाना फन्टआव थांनांगौ। फन्टआव दानो फैखादों। एमएस थुलुंगारि कलर जाबाय। दा लिरनोसै आं दा जिखुनु आं जायखिजाया मोनसे दा लिरनोसै आरो बर' रावजों अलंबारखौ लिरनोसै। बिदि मोनजोबा दे, बेयाव गुसुं बबेबा खामबायला ओरै मोननो नागिरो आरो बेखौ नोङो नायनानै लिरनांगोन आरो। जोबोर इदि नोंथांमोनाबो बानायनानै ला। जोबोद खस जोंनि बर' राव। आं आवगायाव मिथियामोन दि बर' रावखौ बेसेबां स्टाइलनि लिरनो हागौ होननानै। दाना नायदो आं बोरै लिरगोन। बेखौ दा कपि खालाम। कपि जाबायना, कपि जानानै बेक थांनायनि नागिरदों। जोङो दा बेखौ होनो थाखाय पिक्सेल एपआव थांनांगौ। पिक्सेल एप नङाबा पिकार्डआवबो हायो। बिदिनो आं देखायगोन। दानिया नैबेयाव थांनानै पास खालामना होनांगोन। पास खालामनानै बिदि ओंखारगोन दै, इंलिस ओंखारदो, लिरनाय ओंखारगोन। खिन्थु जेबो नङा, बेखौ एख' खालामना अकेआव थुना हो। लिरनायाव थुना हो। नोङो बेयाव फन्ट्स लिरनाय फैगोन। फन्ट्सआव थुना होदो। दाना फन्ट्सआव थुनानै नायाव माय फन्ट्सआव थु। ओमफ्राय बिदि ओंखारगोन। ओमफ्राय डाउनलड खालामनायखौ नांगौबा बेयाव थांनांगोन। फन्ट्स लिरनायाव थांनानै नैबेखौ आं डाउनलड खालामदोंना, बेखौ आं एड खालामसिगोन। नायदो दाना अलंबार जाबायना। बिदि लिरनो हायो आरो। दाना बेयाव आं बेकग्राउन्ड सोलायनोसै। थाम्बनेल बानायनायावबो हायो, जोबोद खस्थार आरो। दानिया कालार सोलायदो। आं बेयाव ट्रेसार लगायगोन। नोंथांनि गोसो नोंहा मा लगायनो नोंनि गोसोसै आरो। बेयाव ट्रेसार आर'नाइनि ट्रेसार लगायगोन आं बेवहाय। एसे क्रप खालामदो। खालामनायनि उनाव
एसे टाइप खालामगोन इमेज साइजआव थांदो इमेज साइजआव थांनानै आङो बेखौ कास्टम स्क्वेर नोंनि गोसो प्रफाइल पिक्चार होनो इउटुब चेनेल बेनार होनो इउटुब चेनेल बायदि आङो बेयाव कास्टम मोननोसै अके खालामनोसै सेभ टु गेलारि थैंक यू आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयर आरो सब्सक्राइब खालामनो दाबाव आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनो दाबाव